खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय। पहलगामाव जा जाथाय जालांदो बेखौ रावबो मिथियै गैया दिनाव जोंनि भारत हादराव आरो बिनि एगेन्स्टै जा एक्सन लादो जोंहा नरेन्द्र मोदी बिथाङा बेनि थाखाय जोबोद साबायखर। मानोना बिथाङा जा एक्सन लादो बेफोरबायदि एक्सन लानो थाखाय जोबोद गोहोन दरकार आरो लोगोसे जोंनि जि फर्स जोंहा एयार फर्सआनो जाथो बा नेभिफोरानो जाथो गासैबो लोगो नांनानै जोबोद मोजां खामानि मावदों। नाथाय बे मावबाय थानायावनो मोनसे सिजफायारनि एलान खालामनाय जायो आरो बे सिजफायारनि एलानखौ सोर खालामो? आमेरिकाया। आरो बेनि थाखायनो आं बे भिडिअखौ बानायबाय दिनै। नोंथांमोना गोसो होनानै खोनासं आरो नोंथांमोननिबा बे सिजफायारखौ लानाया मोजां जादों ना जायाखै नोंथांमोना कमेन्ट्स बक्सआव लिरहरनो हागोन। आरो दा नरेन्द्र मोदी बिथाङा सिजफायार जि लादों मा प्रेसाराव लाखो? जोङो गासैबो सानदोंमोन एबार पाकिस्तानखौ जोबोद प्रेसार होनानै जोंनि जि पाक अकुपाइड काश्मीर बिथांमोननि आखायाव दोङो जायखौ पिअके होननानै बुङो बैखौ जोंनि इन्डिया सरकारा जोंनि इन्डियाजों लाफासिगोन होननानै। नाथाय साडेनलि जोङो 10 मे खालि मोनाबिलि 5 बाजियाव बै डनाल्ड ट्राम्पनि टुइटारखौ मोनो आरो बै टुइटाव बिथाङा लिरो जे इन्डिया आरो पाकिस्तानखौ जोबोद बुजायनायनि उनाव बिथांमोना हादोर मोननैबो सिजफायार जानो थाखाय रेडि जाबाय होननानै। आरो बे बाथ्रायाव जोबोद साननो गोनां जोबोद बुजिनो गोनां बाथ्रा जायखौ आं नोंथांमोननो अपेनलि बेयाव डिटेल्सै खिन्थागोन, नोंथांमोना खोनासंलांबानो जाबाय। मानोना एसेबां जुगनिफ्राय सलायगासिनो दोङो बे जोंहा पाकिस्तान आरो बै पिअकेखौ लानानै आरो जेराव जोंनि गोदोनि जेसेबां प्राइम मिनिस्टार दंमोन गासैबो बुङो जे पाकिस्तान आरो इन्डियानि गेजेराव जेसेबां रायज्लायनो गोनां जेसेबां जोंनि जेंना दोङो बे जेंनाफोरखौ जोंजोंनो सल्भ खालामलायगोन, बेयाव गेजेराव रावबो हाबनायनि अधिकार गैया होननानै। नाथाय एबार माबोरै बै डनाल्ड ट्राम्पआ बे गेजेराव हाबफैखो बे मोनसे गेदेर कुवेश्चन जानानै फैखो। आरो लोगोसे जोंनि इन्डियानि जि सल्जारफोरा जुदि मोजाङै एटाक खालामदोंमोनबा जुदि मोजाङै देरहायां पजिशनाव थांबायदोंमोनबा बे जुद्धखौ आरोबाव साननै सानथाम लाखिबावबा मा जागौमोन? मानो इमान थाबैनो सिजफायार लानो गोनां जाखो? आरो बे पाकिस्तानादि जोंनि बाथ्राफोरखौ जेब्लाबो गनायना लाखाया, बिसोरो मोजां लामायाव थांखाया। बेखौ जों गोदोनिफ्रायनो नुबोगासिनो दङ। जेब्लानो जोंनि इन्डियाया एटाक खालामो अब्लानो बिथांमोना फददनो सारेन्डार जानानै होयो आरो बिनि साननै उनावनो सेम सिगांनि बायदिनो बिसोरो बेबहार खालामो। एबारबो डनाल्ड ट्राम्पआ जेब्लानो बै सिजफायार खालामनायनि रादाबखौ होयो बिनि घन्टा 2 घन्टा 3 उनावनो बिथांमोना आरोबाव ड्रन एटाक खालामो, बिथांमोना आरोबाव गावलायलायो जोंनि बर्डार एरियायाव। गतिके बे मोनसे बिराद साननांगौ बाथ्रा। आरो लोगोसे नोंथांमोननो मोनसे भिडिअ आं शेयार खालामनि जेराव नरेन्द्र मोदी बिथाङा 2014नि सिगाङाव बुंदोंमोन जे कंग्रेस सरकारखौ पाकिस्तान इन्डियाजों जेब्लानो नांलायलायनाय जायो बे कंग्रेसआ थांनानै आमेरिकायाव मानो गाबहैयो, मानो बै आमेरिकानि आथिं हमहैयो, बिथांमोना थांनांगौ पाकिस्तानाव। आरो सेम बै भिडिअखौ लानानै दा जोबोद ट्रल सलायगासिनो दङ। आरो बे ट्रलाव बेखौनो बुंदो जे सिगांदि बेफोरबायदि बुंदोंमोन दा मानो नोंथाङा डोनाल्ड ट्रम्पनि आथिङाव गोलैहैदो होननानै। पाकिस्तान हमको मार के चला गया, पाकिस्तान ने हम पर हमला बोल दिया मुंबई में, और हमारे मंत्री जी अमेरिका गए और रोने लगे, ओबामा ओबामा ये हमको मार के चला गया, बचाओ बचाओ। ये कोई तरीका होता है क्या?
पड़ोसी मार के चला जाओ और अमेरिका जाते हो? अरे पाकिस्तान जाओ ना। गतिके बेयाव गोरोन्थिया सोरनि नोंथांमोनाबो एसे साननानै नाय आरो लोगोसे बे भिडिअनि कमेन्ट्सआव नोंथांमोना लिरहर आसलते मदिया थिग खामानि मावदो ना बिथाङा माबाफोर गोरोन्थि मावदो। आरो आजिखालि मोनसे ट्रेन्डिं सलायबाय दङ जे सरकारनि सायाव माबाफोर कुवेश्चन खालामबानो नोंथांखौ एरेस्ट खालामगोन, नोंथांनि चेनेलखौ डिलिट खालामनो हागोन, नोंथांनि चेनेलखौ बन्द खालामनो हागोन। नाथाय आं बेफोर गियालासिनो सरकारनि सायाव बे मोनसे कुवेश्चनखौ खालामो दि जुदि पाकिस्ताना जेनां आरो पाकिस्ताननि अबस्थाया जोबोद गाज्रि मोनबा बे जुद्धखौ आरो साननै सानथाम लाखिबावबाथाय मा जाबावगोन। आरो बे एन्सारखौ नोंथांमोनाबो होनो हागोन आंनि बे भिडिअनि कमेन्ट बक्सआव। जायखिजाया लोगो मोनगोन बिदिनो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअआव अब्लासिम गासैबो मोजाङै था, गोजोन था, गोजोन।